खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सोनाब गसाइगाव दखरा अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसु आफादखौ गोदानै दाफामफिनबाय चिरां जिल्लानि आमथेखा गोजोनपुरि गामिनि राजबर' होननाय हौवासाया गोमानानै दङ बाक्सा जिल्लानि सेनं थालकुसिआवबो 73थि उदांस्रि सान फालिदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल एचएस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव एबिएमसुनि बारग' आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदनि गोसोखांथियाव नैथि फरायसा खौसेथि सान खुंफुंदों बाक्सा जिल्लानि बागाजान गामिनि महेश कसारी होननाय सुबुङा गंसे ट्रेनाव फोरमानलाइ मोनदों गसाइगाव बीएड फरायसालिमायाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन गभर्नमेन्ट अफ आसामा DDEO डमेस्टिक डेटा एन्ट्रि ऑपरेटर आरो मेकअप आर्टिस्ट मोननै आयदानि सायाव फोरोंथाय बादाखौ बेखेवबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख दखरानि केसाखातनि बर' गुदि फरायसालियाव 73थि भारत उदांस्रि सान फालिनाय जादों बर' कसारी ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च कहिमायाव 17थि गायसनथि सान फालिदों बाक्सानि सुबनकाटा मैथाबारि जाहारबारियाव मैदेरनि फालोनि नुथाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि जथाय सावरायमेला गोजोनै जोबनानै थांबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव सोनाब गसाइगाव दखरा अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसुनि आफादखौ गोदानै दाफामफिनबाय হয় মোক নিশ্চয় বহুত ভাল লাগিছে আজি মই নিৰ্বাচিত হৈছোঁ মই শাখা সমিতিয়ে মোক আজি মোক নিৰ্বাচিত কৰি মই আজি সভাপতি ৰূপত আজি মই ধন্য তো গতিকে মই আমাৰ সমাজখনক আপোনালোকৰ জৰিয়ে মই সমাজখনক আমাৰ ৰাইজক মই জনাব বিচাৰোঁ যাতে আপোনালোকে আমাক লগ দিয়ে যে আপোনালোকে সকলো সময়তে আমাৰ মাজত আমাক থিয় দিয়ে আমি ৰাইজৰ হকে মাত মাতি যাম অন্যায়ৰ বিৰুদ্ধে মাত মাতি যাম আমাৰ সমাজত কুসংস্কাৰ যিবিলাক আছে যেনেকুৱা বুৱাত বজুৱা টিৰ লটাৰী এইবিলাক আমি বন্ধ কৰিবলৈ যত্ন কৰিম 29 जुलाइ 2019 इं खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 532 नं जय माहाद गुदि फरायसालियाव बदियागुरि गेवलां फोथाराव सोनाब गसाइगाव दखरा अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसु आफादा गोदानै दाफामफिनजाबाय सोनाब क'क्राझार जिल्ला अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसुनि बानजायनायाव सोनाब गसाइगाव दखरा अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसु आफादनि बिबानगिरिफोरखौ गोदानै दाफामफिनना लानाय जायो आसलते गोसाइगाव आंचलिक दुटा भागत विभक्त होৱাৰ মাজত কিছুমান খেলিমেলি দেখা দিছিল এটা সময়ত এই খেলিমেলিবিলাক আমাৰ সংগঠনৰ ভিতৰ চৰাৰ কিছুমান কথা যেটো কথা হয়তো আমি ইয়াত প্ৰকাশ কৰাৰ কাৰণে অনিচ্ছুক কিছুমান আমাৰ ভিতৰ চৰাৰ গোপনীয়তা খেলিমেলি থকাৰ কাৰণে আজি গোসাইগাঁও আঞ্চলিক দুটা ভাগত বিভক্ত হ'ব লগা হ'ল কিন্তু গোসাইগাঁও আঞ্চলিক দুটা ভাগত বিভক্ত হোৱাৰ পিছত মই ভাবিছো ভালহে হৈছে কাৰণ আমাৰ সমাজে আমাৰ ধৰ্মীয় সংখ্যালঘু সমাজে যেতিয়াই তেতিয়াই আমাৰ এই আঞ্চলিক বিলাকক যেনি তেনি যিকোনো কাৰ্যত ব্যৱহাৰ কৰিব পাৰিব ভাল ভাল কামৰ ক্ষেত্ৰত মই হেইটোৱে চিন্তাধাৰা কৰিছো যে যেটোৱে হওক सोनाब क'क्राझार जिल्ला अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसुनि मावफुं आफादगिरि मुस्ताफिजुर रहमाना सोनाब गसाइगाव दखरा अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसु आफादखौ गोदानै दाफामफिननायनि आफादखौ आफादगिरि हिसाबै सामलायो কিন্তু কোন রাজনৈতিক দলে যদি আমসুর বা আমার জাতীয় ছাত্র টাকা ধরে আমি কেতেও বুঝাই এনে দিব একটু বিজেপি হোক এজিপি হোক এউডিএপি হোক কংগ্রেসই হোক বা বিজেপি হোক আমি কাকো নেই কিন্তু আমি কাকো बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसुनि लेङाइ आफादगिरि रफिकुल इस्लाम अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसुनि आफादगिरि मजारुल इस्लाम सोनाब क'क्राझार जिल्ला अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन आमसुनि गाहाय नेहाथारि रेजवान आली बिथांमोना इखिनि মই কি কম এতিয়া মোৰ সতীৰ্থসকলেও মোক চইচ কৰিছে আৰু মোৰ শাখা সমিতিয়েও মোক চইচ কৰিছে সেইকাৰণে মই নিৰ্বাচিত হৈছোঁ আৰু সমিতিখন কিমানজনীয়া হ'ল 11জনীয়া কমিটি হৈছে আৰু ভাল হৈছে শক্তিশালী কমিটি হ'ব আৰু ৰাইজৰ হকে আমি ভাল কাম কৰি যাম बेबायदि आफादखौ मानो नांगौ आफादनि मावनांगौ हाबाफोरा मा बेफोर गासै खोथाफोरखौ लानानै बिथांमोना सोनाब गसाइगाव दखरा आमसुनि सिङाव थानाय नुजाथिनाय रायजो राजाफोरनि सिङाव गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनानै होयो আজি এই মিটিংৰ জৰিয়তে যে তেওঁলোকে নিজৰ যিটো দায়িত্ব আছে যিকোনো ৰাজনৈতিক দলে হওক তেওঁলোকৰ যিটো উদ্দেশ্য আছে হত উদ্দেশ্য এইখিনি মনোনিৱেশ কৰক ৰাইজসকলৰ যিটো দৰকাৰ আছে এইখিনি দূৰ কৰক
আমাৰ তাতে কোৱাত একো নাই ৰাইজৰ হৈ ভাল কাম কৰিব আমি সাপোৰ্ট দিব নালাগে ৰাইজে নিজেই সাপোৰ্ট দিব আপোনালোকক ৰাইজৰ হৈ কাম কৰক বুলি মই আহ্বান জনাইছো Senam Gosaigao Dokhora Amsuni Afadi Gadanai Dafungzana Bibangiri Furazabai Afadgiri Motiur Rahman Prodani Lenga Afadgiri Mohore Sabri Gahai Nehatari Moinol Hussein Ali Moinol Khasiuddin Ahmed Ali Lengai Gahai Nehatari Mohore Sabri Rangiri Mohore Hussein Ali Bitamoni Logose Gasai Tamjise Sa Sodramapurko Lafanan Afarko Dafamnani Langai Jaye মই প্ৰথমতে দুটা আঞ্চলিক বিভক্ত হৈ যোৱাত মই বেয়া পাইছিলোঁ দুখো লাগিছিলে মনত কিন্তু মই এতিয়া ভাবোঁ দুটা আঞ্চলিক হৈ যোৱাৰ পিছত এতিয়া মই ভাবিবলৈ বাধ্য যে আমাৰ ধৰ্মীয় সংখ্যালঘু সমাজৰ কাৰণে এক প্ৰকাৰ ভালে এইটো কাৰ নিৰ্দেশত হ'ল এইটো আচলতে কাৰ নিৰ্দেশত হৈছে বুলি মই আপোনাক প্ৰথমতেই ক'লোঁ যে আমাৰ সংগঠনৰ ভিতৰ চৰাত কিছুমান মানে খেলি মেলি আছিলে যিটো গুপ্ত কিছুমান কথা আমি মানে স্পষ্টকৈ কোৱাৰ পৰা অলপ বিৰত থাকিব বিচাৰোঁ Gosaigao ni Brekadam Dau Laifang Hari Report Bodoland Khourang Gosaigao Mohkumani Singotana Tulsibil HS Foraisalini Gelegraph Utarau ABMC ni Bargo Afadgiri Lofikul Islam Ahmed ni Gosa Kangtau Naiti Foraisa Kausiti Sanko Khungfungdang Gosaigao Tangnai Se Agosto Kalarau Miru ABMC ni Banjana Kokrajhar Jillani Gosaigao Mohkumani Singau Tanai Tulsibil HS Foraisalini Gelegraph Utarau Bargo Afadgiri Rungsari Rofikul Islam Ahmed ni Gosa Kangtau Naiti Foraisa Kausiti San Falinani Gewlang Melka Khungnai Jaye লাফিকুল ইছলামৰ দৰে জনপ্ৰিয় নেতাক হত্যা কৰি যোৱাটো এইখন ৰাজ্যত অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা আৰু তাৰ পৰৱৰ্তী পৰ্যায়ত দুটা বছৰে হত্যাকাৰীক ধৰিব নোৱাৰাটো তাতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ আৰু লজ্জাজনক কথা Gobang Foraisa Afadni दैदेनगिरिफोरजों लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो AJYCP नि गाहाय नेहाथारि पलासांमा बिथाङा কিন্তু লাফিকুল ইছলামক হত্যা কৰা হ'ল কেৱল মাত্ৰ লাফিকুল ইছলাম এজন ব্যক্তি বা এজন যুৱক নাছিল সমগ্ৰ অসমৰ লগতে সংখ্যালঘু মানুহক প্ৰতিনিধিত্ব কৰিছিল সংখ্যালঘু মানুহৰ আশা আকাংক্ষা অভাৱ অভিযোগ সংখ্যালঘু মানুহৰ সমস্যা এই আটাইবিলাকে লাফিকুল ইছলামে প্ৰতিনিধিত্ব কৰিছিল গতিকে কেৱল মাত্ৰ লাফিকুল ইছলামকে হত্যা কৰা হোৱা নাই লাফিকুল ইছলামৰ হত্যাৰ লগে লগে সংখ্যালঘু মানুহৰ যি আশা আকাংক্ষা অভাৱ অভিযোগ সংখ্যালঘু মানুহৰ যি সমস্যা সেই সমস্যাৰ আজিকো হত্যা কৰা হৈছে ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो মই ভাবোঁ যে CBI দৰে তদন্ত হৈ আছে তাৰ পিছতো কেৱল মাত্ৰ এজন হত্যাকাৰীক ধৰিব নোৱাৰাটো ভাৰতবৰ্ষৰ CBI বা অসমৰ কাৰণে অতি লজ্জাজনক কথা মই অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদৰ পৰা পুনৰ দাবী জনাইছোঁ অনতি বিলম্বে লাফিকুলৰ হত্যাকাৰীক গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে আৰু দৃষ্টান্তমূলক শাস্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে Gosaigao-niफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां Gosaigao B.Ed फरायसालिमायाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन गभर्नमेन्ट अफ आसामआ DDEO डमेस्टिक डेटा एन्ट्रि अपारेटर आरो मेकआप आर्टिस्ट मोननै आयदानि सायाव फोरोंथाय बादाखौ बेखेवनाय जाबाय थांनाय 9 आगस्ट 2019 इं खालाराव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन गभर्नमेन्ट अफ आसामआ गसाइगावनि B.Ed फरायसालिमायाव DDEO डमेस्टिक डेटा एन्ट्रि अपारेटर आरो मेकआप आर्टिस्ट मोननै आयदानि सायाव फोरोंथाय बादाखौ कक्राझार डिस्ट्रिक्ट प्रोजेक्ट मैनेजर सरदिन्दु देबदत्त बिथाङा नुजाथिनानै स्किल डेभेलपमेन्ट सायाव गोबां बेसेन गोसा बिबुंथिखौ बुंथिनानै फोरोंथाय बादाखौ बेखेवनानै होयो बे हाबाफारियाव गसाइगाव B.Ed फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर अजित बर' बिथाङा नुजाथिनाय फरायसाफोरनि सिगाङाव आयदानि सायाव गोथौयै बुंथियो गसाइगावनिफ्राय खोरोमदाव रायफाङानि रिपर्ट बड'लेण्ड खौरां धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख दखरानि केसाखाथि बर' गुदि फरायसालियाव 73थि भारत उदांस्रि सानखौ फालिदों
बारो दाङैनो फालिनाय बायदि बे फरायसालियावबो फालिनाय जादों। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव गासै फोरोंगिरि अनजिमाया सासेल'। बे फरायसालियाव दङ सासे फोरोंगिरि जाय मोजां फोरोंगिरिनो बान्था मोननो हादों। बान्था मोनगिरि फोरोंगिरिनि मुङा जाबाय राजकुमार बसुमतारी। फरायसालियाव फोरोंगिरि सासेल' होनना मिथिनो मोननाय जादों। उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव लिंहरजानाय आलासि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बीट अफिसार बिथाङा बाहागो लाफैनो हादोंमोन। बे हाबाफारियाव दंफां फुलिबो गायनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों बिमल गयारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि बागाजान गामिनि महेश कसारी होननाय सुबुङा गंसे ट्रेनाव फोरमानलाइ मोनदों। जेब्ला महेश कसारिया रौतानिफ्राय गुवाहाटीसिम फैबाय दङमोन अब्लानो फोरमानलाइफोरखौ मोननो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मोननाय फोरमान बिलाइफोरा जाबाय गांसे इउको बेंकनि पासबुक, गंनै भटार आइडि कार्ड आरो गंनै पान कार्ड। रौतानिफ्राय गुवाहाटीयाव फैबाय थानाय समाव ट्रेनाव बे नथिपत्रफोरखौ मोननाय जादों होननानै महेश कसारी बिथाङा फोरमायहरदों। मोनथिनो होनाय बादिब्ला महेश कसारिया गुवाहाटी एयारपर्टआव थायो। गोमानाय फोरमानलाइनि बिगोमाया फोरमानलाइखौ मोननो थाखाय 7896933649 जानबुं नम्बराव फन खालामनो हागोन। गोमा जानाय मानसिनि थङा जाबाय राजेन्द्र दैमारी, बिफा रुंसारि ढेलाराम दैमारी, गामि तिनिफुखुरी, पुलिस थाना घग्रापार, साब डिभिजन तामुलपुर, डिस्ट्रिक्ट बाक्सा 781367 आसाम। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों महेश कसारी बिथां। बाक्सा जिल्लानि 1 नं तालकुसियावबो 73थि उदांस्रि सानखौ फालिनाय जादों। से नं तालकुसि गुदि फरायसालिनि सिथलायाव थांनाय 15 आगस्ट खालाराव फुंबिलिनि समावनो फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। मोनसे समनि 1 नं युथ क्लाबनि आफादगिरि आरो आथिखालाव 1 नं तालकुसि गामिनि जौगासार आफादनि बोसोनगिरि भाग्यमाल बर' बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों 1 नं तालकुसिनिफ्राय राजेश्वर बर' बिथाङा। चिरां जिल्लानि आमथिका गोजोनपुरी गामिनि राज बर' होननाय हौवासाया गोमानानै दङ। बिफा कजेन बर' आरो बिमा तुलसी बर'नि फिसाला राज बर'आ गोबाव सम जालांबाय गोमानाया। राज बर'आ HS सेकेन्ड इयाराव फरायोमोन। 19 बोसोर बैसोनि हौवासा राज बर'आ थांनाय मासनि 2 जुलाइ खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सोद्रोमाया नागिरसेयावबो नागिरना मोननाय जायाखै होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय दोलोबारि बिया बाथौ गौथुमनि जथाय सावरायमेला गोजोनै जोबनानै थांबाय। थांनाय 2 आगस्ट खालाराव खुंजानाय हाबाफारियाव गुबैयै बाहागो लादोंमोन साख्रि आवला आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद, गुबै आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा। हाबाफारिखौ बानजायदोंमोन दैमालुफारा गामि आफादा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों गांगु माखा अदालगुरिनिफ्राय आनन्द बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।